गोजोन्थों बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो फुंनि गोजोननायखौ गासैनोबो जासिहोग्रोनाय थाबाय। आरो बे समाव आङो नोंथांमोननो बेखौनो फंनैसो गुसुङै लाबोनो सानदों। थांनाय 19 थारिखआवहाय माखासे बिर जोहोलाव बिर जोहोलावजोफोर एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानायनि मुङावहाय नोंथांमोनखौ गासैखौबो आर'ज खालामनो थोनदोंमोन। आरो थांनाय 19 थारिखनि हियारिंआ दिनै 25 अक्ट' दिनै जागोन। आरो आसा खालामदों नोंथांमोनहा गासैबो इसोरनियाव आर'ज खालामदों बिथांमोनहाबो जेन उदां नखराङाव फैनो हानाय बायदि। आरो जोङो मोजां खबर बेखौनो मोनदों, नैबे थांनाय साननैसोनि सिगां जोंनि बिटिआरनि CEEM प्रमद बर' बिथांमोनहा जेलाव रन्जन दैमारि सारमोनखौ आरो सेन्ट्रेल जेलाव जानाय गासै जोहोलावजोफोरखौ लोगो हमहैदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। आसा खालामदों दिनैहाय जोंनि बे रिजाल्टआ दिनैहाय मोजां मोनगोन होननानै। दा बेलासिसिमाव नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, जेन' दा गासै सावरायलायनायनि गेजेरजोंहाय बयबो बिथांमोनहा उदां नखराङाव जुदि फैनो हायो। इसोरनियाव बयबो आर'ज खालाम बिथांमोनहा देरहासार जानानै जोंनोबो एसे गोजोनग्लायनाय आरो बर' हारियाव गोजोनग्लायनाय बे गोजोन थासारि आरो बयबो खौसेथियै जोङो बर' हारिया रायजो जानो हाथों। बेबायदिनो गासै जों बर' हारिया दिनै जोङो नाख्रेबजानाय नासयजानायखौ जोङो मिथिनो मोनदों। दा जोङो नैबे बर' फरायसा आफादा दानो गोबांथार रिलि खालामफिनबावनांगौ गोनां जादों नैबे हिरण्मय खाख्लारिनि बिसयखौ लानानै। जोंनि बर' हारिया बेसेबां आलाय आथान जाबावनो, गासैबो बेबायदिनो जोङो खौसे उदां नखराव फैनो हानाय बायदि नोंथांमोनहा इसोरनि आर'ज खालामदो। आरो मोनसे गोजोनथाव खौरां, बे XNDBआ बिथांमोनहा मोनसे इउनाइटेड फराम मोनसे हानजा दादोंमोन गोदान हिसाबै आफाद। बिथांमोननि आफादा रेजिस्ट्रेसन जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायबाय। बे मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बिथांमोनहा गासैबो गाव गावनि डेभेलपमेन्टनि थाखाय आरो गासै समाजनि डेभेलपनि थाखाय मावलांगोन मिजिं लानानै बिथांमोनहा बे आफादखौ दानाय जाबाय। बिथांमोननि भिडिअ क्लिपखौ आङो ससे होनाय जागोन। आरो बेखौनो खावलायदेरबावबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, जेन' दिनै बिथांमोनहा देरहासार जानानै उदां नखराव फैनानै रायजो जाफैनो हानाय बायदि। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै। बड'फा उयन ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सआवहाय जे हरखाबै फराम XNDBआ रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हानाय जाबाय। दा रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावहाय जों XNDB हिसाबै दाखांनायनि उनावनो जोङो प्रमद बर' बिथांजों जों सावरायदों फर्मेलि इनफर्मेलि गोबां जों सावरायबाय। सावरायनाया जाबाय मा जोंना एक नम्बरा बेनो XNDBनि माखासे उदां नखराव फैनो हायो सेन्ट्रेल जेलाव थानाय रन्जन दैमारिनिफ्राय लानानै जेसेबांनाखि पिटि फर्स केडार्सफ्रा दिनै जेलाव दङ, बेजों लोगोसे आउट अफ स्टेटआव माखासे जोंनि केडार्सफोर जेलाव दंहैयो नेपाल आरो भुटान आरो गुबुन गुबुन जायगाफोर दङ। बिथांमोनखौ जेरैखि जायाब्लाबो बिटिसि सरकारा एसि डिसिसन लानायनि गेजेरजों बिथांमोना बिल पास खालामनायनि गेजेरजों दिसपुराव फाथायनांगौ होननानै दिनै जों गोबां बिटिसि सरकारखौ जों प्रेसार होदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि खोथा बाथ्राखौ दिनै रेसपन्ड होआखै। दिनै बे रेसपन्ड होयैनि थाखायनो दिनैहाय जोंनि जेनोखि फाउन्डार लांगोना रन्जन दैमारि सारखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोर दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ। दिनै बेफोरनो गासैबो समस्याफोरखौ लानानै दिनै बे XNDBआ दिनै दानो गोनां जादों। आरो बेल' नङा, दिनै जों मोनसे एग्जाम्पल हिसाबै जों बुंनो हायो दिनै XBLTफ्रा दिनैहाय बिटिआर एकर्ड जाखांनाय 17 बोसोर 2 बोसोर मोनसे इन्टारिम सालायखांनायनि उनावहाय फर्मेलि 15 बोसोर 15 इयार्सखौ दिनै बिथांमोना इलेक्सन गेलेनायनि गेजेरजों गावसोरनि XNDBफोरनि मावबोनाय जेसेबांनाखि केडार्सफोर दङ, लिडार आरो केडार्स, दिनैसिमबो बिथांमोना मालाय गावसोरनि सोरबा लिडारफ्रा बेमार आजार जायोब्ला सोरबा जुदि थैलाङोब्ला दिनै मालाय बिथांमोना दिनैसिमबो ज' सोरबा लोमजायोबा थाङो, मोजां गाज्रि खबर लायो। सोरबा थैयोब्ला बेवहाय लिडार केडार्सनि बाथ्रा गैया, बिथांमोना ज' थांनानै बिबार बारसेब्लाबो दिनै बिथांमोना बिबार बावहैयो। सोरबा जुदि बुजायो रायजायो हमजायो दिनै बिनि सायाव काउन्टार होयो। थिग नैबे माखासे एग्जाम्पल हिसाबै दिनै जोंनि XNDB हिसाबै जोंबो दिनै बेखौनो साननानै खामानि मावनो बायध्य जादों। मानो होनबा दिनै जोंनि XNDBफ्रा आफादा गावस्राखांनायनि उनावहाय
सोरबाया गवालपारा बायदियाव जुदि गाबोनहाय हाग्रामा बिथाङा बुजाबायलायनो सोरजोंबा दाय गैयियावनो बुजानाय लोगो लोगो जोङो ससियेल मिडियाआव ओंखारगोन, पेपार मिडियाआव ओंखारगोन, हाग्रामा गवालपारायाव बुजादोंनो माथो, बेलाय दिरेन बर'नोसै दा, मालाय दिरेन बर'नोसो थांगोन दा, जोंलाय जोंनि मानथानांगौ, जोंलाय गोविन्दनोसै दा, जोंलाय रन्जनसो दा, जोंलाय सावरायग्रानोसै दा, मालाय गावसोर मानसि बुजाय गावसोरनि गेजेराव थांदोंब्रा, जोंनि गेजेराव बिदि फैया होमबा? बेबायदि माखासे भाग रानलायनाय जाबायमोन। थिग बेबायदि बुस्थुखौ दिनै जों नोजोर बोनानै बाव आंनो नोंनि खोथा गैया, जों सानसे समाव जों ज'यैनो जों खामानि मावनो हादोंमोन, ज'यैनो मोनसे खेमाव जों थाबोनो हादोंमोन, ज'यैनो जों मिसन बानायनो हादोंमोन, ज'यैनो जों किसु खामानिखौ जों मावनो हादोंमोन, ज'यैनो जों सुबुं गसं लिरदोंमोन, ज'यैनो जों साइकेल गसं गाखोनानै गिदिंनो हादोंमोन। दिनै मानो सोरबा दिरेन गोविन्द रन्जन सावरायग्रा जाखो? दिनै बे बुस्थुखौ जों गैया खालामनो थाखाय जोंनि गेजेराव जुदि सोरबाया जोंनि मानसिखौ जुदि बुदोंब्ला बाव आंनि नोंनि गैया, जों बाव ज' थांनानैब्लाबो बिनि माखासे तथ्यखौ जों बर'नानै जुदि एलायगोनब्ला रिएक्सननि सायाव जों एक्सनबो खालामनो गोनां जागोन एबारावहाय। बेनिखायनो दिनै जों बे बुस्थुखौ इयुनाव जाहाथे जोंनि एक्स एनडिपिनि बारग' एक्स एनडिपिफोरखौ जाहाथे गुबुन सासे दाय होलाबायना जाहाथे बुलाबायनो हाया, फिसा दायाव जाहाथे बिथांमोना जोंखौ बुलि खालामा, बुलाबाया, नैबेनि थाखायनो दिनै बेखौ जों नोजोर होनानै दिनै जों दानो गोनां जादों। बे दानायनि गेजेरजों दिनै ज' जों थांगोन, ज' जों बाहागो लाहैगोन, अब्लाना सोरबाबा दिनैहाय गुबुनफ्रा दिनैखौ फैनाय नङा। एसेब्लाबो दिनैनि थारिखआव एक्स एनडिपि हिसाबै इउनिट फर्म दाखांनायनि उननिफ्राय दिनै जोंनि माखासेया मोनफ्रोमबो जिल्लायाव एक्स एनडिपि हिसाबै बुजानाय, नासयजानाय, सोंखारि जानाया एसेबाबो खमायदों। एक्स एनडिपि इउनिट फर्म दायैनि सिगां गोबां जोंनि मानसिफ्रा दिनै नंथारि केसफ्रावनो दिनै केस होजादों, बुजादों, रायजादों, सिथाय जालाबायदों। दिनै बे बुस्थुखौ दिनै नोजोर बोनो गोनां जादों। बेनिखायनो जोङो जायखि जेराव फैथाया मानो जोङो इउनिट फर्म दानायनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो मावथिफोरखौ जोङो बेफोरखौ रैखा खालामनायनि थाखाय, सहाय मदद होलायनो थाखाय, लोमजानाय साजानायावहाय थाखा फैसा गैयाब्लाबो जोङो थांनानै जुदि खबर लाहैनाय जुदि जोंनि थाखाय एसेब्लाबो फैयोब्ला मोजां मोनगोन। 20,000 होनो हागोन, जों 2,000 होनानैब्लाबो जों फैनो हागोन। बे 2,000 फैसाबो गाबोन एसेबाबो खामानि होगोन। बेफोरबायदिखौ नांगौनि थाखायनो दिनै नैबे बुस्थुखौ जों मावनो गोनां जादों, बेखौ दानो लानो गोनां जादों बे इउनिट फर्मखौ। दा बेनिखायनो दिनै जोंबो नोंथांमोननि नैबे गवालपारा जिल्ला हिसाबै नोंथांमोननो जोङो दिनै जिल्ला दाबाय। बे 2 टाइम सावरायनायावहाय बिथांमोना जोंखौ वेलकाम खालामदों, ओरैबायदि वेलकाम खालामदों, मा वेलकाम बेलाय 2020 नि 27 जानुवारियाव जेब्ला बिचार रेकर्ड जादोंमोन, बिचार रेकर्ड खालामग्रा, 1 नाम्बार एमओएसखौ लिरग्रा, ड्राफ्टिं खालामग्रा, मडेलिटिस खालामग्रा बुंनो थाङोबा तपन देखायानो। बे तपन देखानो दिनै गासैबो खामानिखौ मावदों। बिचार रेकर्डखौ दिनै बिथांमोनानो मावदों, बिथांमोनानो लिरजोबदों, बिथांमोनानो होजोबदों। दिनै बिथांमोनानो दिल्लीयाव थानानै जिखिनि मावफुङाखै, मावफुङै खामानिखौ दिनै बिथांमोना जोंनि माखासे सिगनेटरिफ्रा ज' जानानै मोनसे डिलिमिनेशन टीम जानानै दिनै बिथांखौ लोगो हमहैनोबो गोनां दंमोन। नाथाय 3 बोसोरनि उनाव जोंनि सासेबो बिटिआर सरकार सलायग्रा सिगनेटरिफ्रा बिथां आइबिनिसि डाइरेक्टर तपन देका बिथांखौ लोगो हमलायाखै रावबो। गिबि खेब हिसाबै नैबे इउनिट फर्मआ लोगो हमदों। लोगो हमनाय लोगो बिथाङा जोंखौ सारभेस खालामदों। नोंथांमोना मोजाङानो जादों, जों खोथाखौ बुंदों, नोंथांमोना थिगानो जादों, इउनिट फर्म हिसाबै इन्डिभिजुवेल ज' जाबाय, जोबोद मोजां मोनदों, आं गोजोननाय मोनदों। आफादा ज' जानानै किसु खामानिखौ मदद होनांगौ, बेनि थाखाय आं मोजां मोनदों, जों धन्यबाद। बिनि उनाव मा बुंदों? बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव खुनु रावबो दैदेनगिरिफ्रा आंखौ रावबो लोगो हमफैयाखै। गिबि खेब नोंथांमोनानो लोगो हमफैदों। बिथाङा बुंना लानो गोनां जादों। कारना जादों मा होनदों बुंनाया, जाय जे बुस्थुखौ मडेलिस खालामदों, जाय जे बुस्थुखौ ड्राफ्टिं खालामदों तपन देका, नङा होमबा? दिनै जायाखै, इमोसआव लिरनाय खामानि दामानि जायाखै, बेमारे गवाखै। 54 मानसिफ्रा जोंनो जेलावनो दङ। माखासे केसफ्रा हाइनेसाव दंजोबो। एक्सिडेन्टनि माखासे खामानि जायाखै, रिहेबिलिटेसननि खामानि दिनै जायाखै, साख्रिनि बाथ्राफ्रा दिनै जायाखै। दिनै बे थासारिखौ नोजोर बोनानै
नायोब्ला सिगनेचारिफ्रा कपन लेखाखौ टिचार हैनो हायो खारना मा नोंथाङानो लिरदों नोंथाङानो बेखौ बानायदों नोंथाङा बेखौ बानायखांनानै नोंथाङा बेखौ इन्ट्रडिउस खालामना हरनो हायाब्ला जों सोरखौ आसा खालामनो बेबो नोंथाङा जोंनि आसामनि थागिबि तेजपुरनि मानसि सारा बेखौ अननाय खालामना होनांगोन प्लिज जुदि खालामना जुदि बेबायदि आपिल खालामहैयोब्ला गाबोन जोंनि गासैबो क्लजफ्रा मा जायो मा बाथ्रा दङ नाथाय बिथांमोना दिनै जोंनि नैबे बिटिसि हालामावल' दादागिरि ओरै थांलाय ओरै फैलाय साइरेन दामनायनिल' बेस्थ' कम्पिटिसन बेफोरनि बिखयै किसु खामानिया बुंनो थाङोब्ला बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोरखौ नायनो थाङोब्ला 100आव 20 बा 10% बा 15% दिनै मावफुंजागोन इउनिटि फराम एक्स एनडिपि माने गवालपारा जिल्ला दाफुंनायाव मदद होफैनाय सिनियर आरो जुनियर आरो गासिबो कमरेड लोगो मावथि नोंथांमोननिसिम सानजौफु बेलासि समनि अननाय सिबिनाय बावनानै आंनि बुंनायखौ